যত চিনি সুজেন রক এই आंनि बोसाबोथै स्टुडेन्ट रक बर'मा दिनैनि सान दिनै महाराज आजायमोननि सानाव खाखुफोर हामजां मुलियाफोरै कफेनिफ्राय जानो थानाय आं तंमैमा कमन्दरबाय आनन्दा गान्धी आंनि देखायसा प्रग्राम तंमनि दन पुरा सुनामराव पुरानो फाथे मथा मथि दुई घन्टा नांनाय प्रग्राम आं चेष्टा खालामदों तंनो नाङामोन बागै थाना लांनाय आबादनि बागैनो आं नंफानि नागारसनो दिनै बेलाय तंफांनि सान जों जोंनि डिपार्टमेन्ट ट्राइबेल वेलफेयार डिपार्टमेन्ट त्रिपुरा सरकारनि उद्योगे जों उद्योगा कायसा जिखनसा पान्दा खायजा वो पान्दाव जोंनो बेलाय सोरबा दिनै सुपार तपतिकलय दिन उस्तुगन नुतुगय बेलायनो हल्ल मतारिखा बनवा पाइफलाय हामबाय बोसोरनि सानाव जों केवल सरकारि भाबे जों गथ'आखाय प्रग्राम फालिनाय जों प्रग्राम जों डिसिसन नायमालिया सरकारि भाबे फालिनायनि बागै प्रस्तुति करिनि बागै दिनै बर' किसा पावन थागा बोसोर सानाव जों गथ'आखाय सरकारि भाबे फाहाम दादमखाय फालिनाय जों बोसोराव जाय जतन साइमानो दिनै महाराज 184 জন महाराज महाराज आलादा बुनिसायाव आलादा न हिमानो हलो बिनि वानसुमुं बिनि नाहारमुं बिनि जत दिनै दफानि बागै दिनै बर'नि बागै जे बोसोरनि नाहारमुं अनेक कत नाहारमुं तंगनि दिनै कलेज उनथों लामा उनथों दफानो सुरक्षित खायदा मिंथों जेकुनु खायदानि बागै दिनै महाराज लास महाराज बिनि वानसुमुं कत तंगनि हायकुनु जराफाया सिनिना वो संसारनो याखै थांगा बिनि खायदानि मुसुमानि खायमालांलिया बिनि जे खायनानि जे इमान तंगनि न जों दिनै सरकार जों जे खायनानि जों जत साहाय्य खायनाय सरकारनि बिथिंनि थायो किसुखान सिगां आङो कामनचमनि आंनि कामनचमनि तंगनि वो थाङै दिनै बरंगना मुख्यमंत्री जनप्रिय मुख्यमंत्री कয়েকদিন सिगां दिनै महाराज गुरुंगै दिनै उजागा स्टेचु उजागा आसुगुरि रेखा बर' पाइपलाय हामबाय दङ कारण समाजा माननीय तैसा उजागा तैसा महाराजनि स्टेचु खायमानि बागै मणि परे आन्थागा दिनै महाराज रंनि सिमालंग बमनि जे सिमालं राजा रंनि सिमालं थाङै लायथा उनाव खुमालार रिखा दिनै स्टुडेन्ट रक जत बाय बासर थांगा थाङै बेलायनो खाथं थंगा वानसुमै आं दिनै उदागा थगैया नुनो खायफोना दिनै महाराज आचार्यनि दिनो तम फटक बेलाय आनन्द दिनै जत जागानो आबादनि बागैनो दिनै माल गोथैयाव थांगोन दिनै बर'नि हुकुमु मुकुमु समाजा दैमा दैसा सामुं लुमुं जतनो तंगनि केबेगासिनो बर' रंनि दिनै सरकार फायमानि परे तोलोक खायै हापुं हाथाय दैमा दैसा सामुं तमुं जतनो जों दिनै सरकार उद्योग गाय दङ जे आगेनि श्री समाजात जों तोलोक खायसा दिनै बर'नि सामुं नमुं रिगना रिसा जे समाजात माने न जों कैसा आगेनि जागा कैसा फिराव बिरांबाबो जों दिनै सरकार चेष्टा खायदों आबादनि बागैनो जे सिमालं विगत दिन 35 বছর পুরো খাইছে যাও তারা
sini সরকার অংশকা ও সীমালগ্ন উন্নত ধরনের টুরিস্ট প্লেস খাইয়ে সাজগৈ নাটক খাইয়ায় রাজঘাট খাইয়ায় রাজসীমালগ আবার মানে sini সরকার ওরা সেনশন খাইয়া টেন্ডার খা বসংনি বসংনি বিসিङ म पुरा नाटक खाइए सীমালগ তাঙ্গাজায় তাই sini जे समाजक माने जों दैमा दैसा तामं नमं जे कमाय खामानि माने जों तुलुक तुलुक खाइए कमिटि कताल खाइए sini जे समाजक माने जों पैसा टिगिरि दङ yang busi kok sangat bos kami bos di sini setiap kotor kaya haham dodong kaya sorkari babe जों program kotor nalajai teh जों nor median bising kita kan nokuna miani salah जों sini jara समाज नफा बय हायजों आगोमा बागै जों याप्रि हान्साया रंलायनाय जों बोसोरावथि दफानि बागै जे काम खालाम लांनानै sini सरकार काम खालामनाय जों हान्साया सामंतानाय sini उदाखौनो बेदेबेद करै जों यागमै जों sini दफाना आगोबितलांनाय मोसौ कक्सर मोनथाखा जतन सुलुंखा जतन गाहाम तंनि नगरफोराव जतन हायासा काटिलुय जतन नगरफोराव